गोदान बोसोरनि गिबियावनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बिसानि जानानै बयनिसिमबो जोंनि बिसानि जेसेबांखिनि बिबानगिरि दैदेनगिरि बोसोनगिरि आरो लोगोसे मोजां मोनग्रा जोंनि बिसाखौ मोजां मोनग्रा हारिमुखौ मोजां मोनग्रा बयनिसिमबो गोदान बोसोरनि मुङै हामलायनाय बावहरबाय। बे गोदान बोसोरा 2022 मायथाइया बयनिबो थाखाय जाहाथे जुरिजेननायनिफ्राय जोबजासिम मोजां जायो। जा थांखिफोर थागोन बयनिबो बे थांखिफ्रा जाहाथे थांखि हिसाबैनोल' जानानै थाया, जाफुङो। बेनि थाखाय आङो बयनिसिमबो थांखिया जाफुङो बेनि थाखाय इसोरनि सेरावहाय आर'ज गाबबाय। आरो लोगोसे जोंहा फोरबो हिसाबै पबित्र बरदिनबो फैगासिनो दङ, जे जाय ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोना बे पबित्र बरदिनखौ मोजां रोखोमै जाहाथे 25 डिसेम्बरावहाय फालिनो हायो, बेनि थाखायबो आङो हामलायनाय बावहरनाय थाबाय। लोगोसेयैनो आरोबाव दमासि फैगासिनो दं। बे दमासियावबो जों मोजां रोखोमै बयबो बे फोरबो हिसाबै जों बे फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनो हायो, बेनि थाखायबो आङो हामलायनाय बावहरनाय थाबाय। जोबनायथिं बे खोथाखौनो आं खावलायनो नागिरदों जे गोदान मिजिं आरो गोदान सान्थौजों गोदान सानस्रिजों जोङो फैबाय थानाय समफ्रावहाय बयबो खौसेयैनो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेरजों आरो बिभिन्न समयसानि गेजेरजों जोङो थानानै जों मानसि माहारि हिसाबै जे बुहुमाव मोजां रोखोमै जों सोलिनो हायो। आरो आं स्पेसियेलि दिनै हारिमुनि बिथिंजोंसो दिनै नैबे फोसावनायखौ आं फोसावदों। हारिमुआवबो जिहेतु मावनो गोनां माखासे हाबाफारि दङ, खामानि दङ। बे बोसोरसेनि गेजेरजों फैबाय थानाय समनि गेजेरजों जों आबुङै जोंनि मावनांगौ बिबान बा मावनांगौ खामानिफोरखौहाय जों मावफुंनो हायो, बिनि थाखायबो आं बरसा थिनाय थाबाय। आरो जोबनायथिं बयखौबो खुलुमनाय जासिहरनायजों लोगोसे आंनि नैबे सुंथाब फोसावनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गिबियावनो आं बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि सासे बिबानगिरि महरै गासै महरगिरिफोरनिसिम आंनि अननाय, मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। थांनाय 2021 मायथाइया मुलुगनाङै गासै सुबुं माहारिनि गेजेरावनो कर'ना महामारि बेरामनि गाग्लोबनायाव मोनसे गाज्रि गोहोम खोख्लैलांबाय, जेराव बेफार फालांगि खालामनानै जाग्रा सुबुंफोरा गोबां समस्यानि मोगा-मोगि जानो गोनां जादों। फरायसाफोरा लिरनाय फरायनायाव हेंथा मोननो गोनां जादों। थिग बिदिनो सावथुन मुलुगाव खामानि मावग्रा महरगिरिफोराबो गोबां हेंथानि मोगा-मोगि जानो गोनां जादों। सावथुन दिहुनगिरिफोरा सावथुन दिहुननो हायियाव जोंनि माखासे महरगिरिफोरा खामानिनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों, जेराव बिथांमोननि थांना थानाय राहाया एसेब्लाबो गोहोम गोग्लैदों। जियानो जा, थांनाया थांबाय। दा फैनो गोनां 2022 गोदान बोसोरा बयनिबो जिउआव मोनसे गोदै गोथार सोलायनाय लाबोगोन होननानै आं मिजिंथिबाय। गोदान बोसोरनि गोदान थांखिजों जों बयबो महरगिरिफोरानो आखाइजों आखाइ हमलायनानै खामानि मावलांनो हाथों, बेखौनो आं गसाइनि सेराव आर'ज गाबबाय। जै बर' हारिमुनि, जै बर' सावथुन मुलुगनि, जै बर' हारिनि। गुड मर्निं लोगोफोर, बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनै 2021 मायथाइनि जोबथि 31। बे समाव आं नोंथांमोननो जेबो हरनो हाला। जायखिजाया बे बोसोराव सोरजोंबा रायज्लायनायाव, सोरजोंबा खामाय दामाय मावनायाव, सोरजोंबा बेरायनायाव माबाफोर बुंफ्लांदोंबा, सोरखौबा दुखु होफ्लांदोंबा, बेनि थाखाय आङो बयनावबो आर'ज गाबनाय जाबाय जाहाथे आंखौ निमाहा होयो। लोगोसे गाबोन फुंनिफ्राय गोदान बोसोर 2022 मायथाइ, बे गोदान बोसोराव बयबो जोंनि बर' हारिनि हारिमुनि दावहारु बिथांमोना गोदान गोसो गोहो बोलो लानानै जोंनि बर' हारिमुआव गोग्गोम आगान होदो। आंबो आगान होगोन। अनज्लायनानै दावगादो। लोगोसे गासैखौबो गोरोबनानै खामानि मावलांनो थाखाय आङो गंग्लाय खावलायहरनाय जाबाय। खुलुमबाय। खुलुमनाय बावहरबाय। खायसे खायसे हारिमुआव
गोसो होनो नागिरनाय सुबुं एबा फंबाय बिनानावमोना मोनसे खोथाखौ मोजाङै बुजिनानै ला जे सोरबाफोर जुदि हिन्दी फिल्म एसामिस फिल्मफोराव एक्टिं खालामनो गोसो अब्ला 1 मिनिटनि इन्ट्रडाक्सन भिडिअ बानायनांगोन। 1 मिनिटनि बारा जानो मोननाय नङा। बे 1 मिनिटआव नोंनि सम्पूर्ण एड्रेस, एसे एनै मोसानाय, एसे एनै डायलग थादेरनायजों लोगोसे नोंनि अजन, हाइट, गोजौ, हबि बेफोरखौ गासैखौबो सोदेरनांगोन बे अनलि 1 मिनिटआव। ओरैनो 59, 58 जानांगौ। लोगोसे गांथाम बायदिसिना साइजनि फट' आरो नोंनि एड्रेस आंनि जिमेइलाव हरनांगौ।